पतल किन्या जमातिया ने फिर से एक प्रेस कॉन्फ्रेंस के जरिए तिपरा दल को फटकार लगाई है। उन्होंने कहा कि अगर किसी को एकता पसंद है तो उसे बातों के साथ साथ काम के द्वारा भी दिखाना चाहिए। दरअसल 7 दिसंबर के दिन टीपीएफ द्वारा राज्य में बंद घोषित किया गया था और उसी दिन शाम को तिपरा दल द्वारा कई जगह पर 2 टीएसआर सूबेदार के हत्या के खिलाफ रैली किया गया था, जो टीपीएफ के प्रधान अध्यक्ष श्रीमती पतल किन्या जमातिया को पसंद नहीं आया। उन्होंने प्रेस कॉन्फ्रेंस के जरिए कहा कि अगर एकता चाहिए तो बातों के साथ साथ काम से भी दिखाना चाहिए, लेकिन एक पॉलिटिकल पार्टी ने उसी शाम रैली रखी तो कहा है एकता। हालांकि उन्होंने किसी भी राजनीतिक दल का नाम नहीं ली, पर उनकी इस बात से ये साफ साफ दिख रहा था कि उनकी नाराजगी तिपरा दल से ही थी, क्योंकि राज्य में तब सिर्फ तिपरा दल द्वारा ही रैली किया गया था। थानसा हामजागनाय रो जे थानसा हामजागनाय रो सबागो थानसांदि सबागो थानसा मारि फुनुंदि आबनि बागै मा सावो थांनाय स्ट्राइक बो आं नुखा टीपीएफ स्ट्राइक दाखोखा आसक बुथारजाक तकथारजाक तंमानि जों खादुंलायजाक जत पाल खलायगै खरांति साथों स्ट्राइक जत पाल बाक्साके फाइथों केबो मुंसाफाना आरनियो कक सानाय करिखा जतनि खाखा माने थानसा नुकजाखा ते बन्नबो जतनै तामने बाजार हाती स्कूल कॉलेज सिनि जे बरक द फारक जत खाखा मा बाय थानसाके फुनुखा फियाबा जोंनो खारनियो कायसा पॉलिटिकल पार्टी आदिनो पार्टी रेली रो डिक्लेयर खलेखा आबो तामनि थानसानि मारि दे जे प्रो नागालैंड कायसा निरगनि एग्जांपल नागालैंड बुथारजाक मनि तैगै बन खलेदो आप्रो रेली खलायदो या जेप्रो कायसा मथाफानो कायसा अमनफानो प्रतिबाद भाषा आंदोलन खलायखा नों हामजाके आरो सपोर्ट खायदि मान्या केबा स्रिंग तंदि आरो तै तमानि जुदा प्रोग्राम खायगै आरो निगो ताम हसनाय निजेनि बिसिंगो डिसयूनिटी तामनि फुनुबा यांके सागो यूनिटी हामजाक बाय होनै यांखाय सामंगं खांखाय सोंनोगो आरो फेलायनानि जों जांखायलायनानि आबोनो साकथारमानि सोंनोगो आबनि बागै तिप्रा साथोफानो बार रिक्वेस्ट खायगो थानसानो हामजाकदि सय थानसानि बखा दंदि गबै गोथारनि बखाबाय थानसानि सामंगो थानसा फुनुबि बस गाने 6 दिन आं वानसगो निरा केबो केबें मा तंगला जदि निरनि बखावो थानसाना हामजाखे तो मोनिरनि बखावो थानसाना हामजागया बुको पैसागो थानसा यांखे ताहनै अंक्ला के तामसनै बुसु वालायया वारायसागलाय वंखांखांखाय निरनि सामंग ते हुमुबाय क्लियर सिजाकफिनाय आबनि बागैनो जतनो जों अहानि लुकुरक ताबो आमजगना करंखा बेलायके अहानि लुकुरक ताबो सिसाजाक झरा दुखमामानि जों तेवायसा आबनो मैतो खलायमामानि जरा मैतो मानमानि जरा आबनो जों बसकानि सालाव गाहाम करंख्लायै जों जतो सिनि अत्रिफ्राहानि इनजास्टिस सिंगा तंमारनो जों गाहामखे रेकर्ड फाइन खलायनाय ते कैसाको तिफ्रानि गभर्नमेन्टनोबो तिफ्रा गभर्नमेन्टनोबो आपिल खलायगो जे तिनिनि अ प्रोग्राम नो जों लेटली ऑब्जर्व खालायजानाय 16 डिसेम्बर लेटली ऑब्जर्व खालायजानाय आरो जतनो गाहाम करंख्लायै सुबा सुखायनायनि बाङै आं कबकमों नारगो जतनो हामबाय तेसबानि सिबाय मैम 16 तारिखो ब जागा ब थायं नायबो सायो थाय मेन सेंटर खांखा तो सिनि जतनि स्लाय मिडिल सेंटर खांखे जत फाइथक मानिके खमलंग आबनि बाङै खमलंगनो सिनि फर्स्ट चॉइस खमलंगो नारजागनाय